दिनैनि हाबाफारिया जोंहा नैबे सराइबिल ब्लकनि आन्दाराव बे अमृतपुरनि बाजार सारियालाव बे रायजो राजाफ्रा जोंखौ लेंहरबाय थादों जे जोंनि एलेकायावहाय मिटिं खनसेबो लानाय जायाखै बे हिसाबै जोङो दिनै बिथांमोननि गेजेराव फैदों आरो बिथांमोना बयबो रायजो राजा दले बले कंग्रेसखौनो गोसोखांनानै गोबाव सम कंग्रेसआ गैला होनदोंमोन एबार फैफिनबाय जोंबो बिथांमोनजों दङ बे मददखौ दिन्थिफैनो गावसिनि अननाय आशीर्बादखौ दिन्थिफैनो बिथांमोना होनबाय खुनुरुखुम खनसे फैबाबो जागोन अब्ला जोङो बुजिसिगोन दे कंग्रेसआ दङ होननानै बे हिसाबै जोङो दिनै बावहाय रह' रह' रायजोफोरनि गेजेराव मिटिं खुंफुंदों आरो जों खोब गोजोननाय मोनदों दिनैनि थारिखआव कंग्रेसआ मोजां कंग्रेसआ बेनिखायनो मोजां खारन जोङो बिजेपिखौ बयबो मिथिगौ जे बिजेपिया हादोरखौ जौगाहोनो रोङाखसै बिजेपिया हादोरखौहाय रिन खालामबाय गोबां कौटि कौटि लाख थावजेननि आरो आसामावबो बेनो दाहार लादों आरो बायदि बायदि बानायदों जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा साख्रि मोनाखसै इन्डास्ट्रि कलकारखाना गैया बिथांमोनहा जौगानाय फारसेथिं गोसो होनो नाजायै हारि राव धोरोम लानानै जोंनि गेजेरावसो रानबाय थादों दा बेफोर जिनिसखौ बयबो गिख्रंथांदों दा बेखायनो रायजो राजाफ्रा एबार इउपिपिएलनो भट होनाय नङा बिपिएफनोबो होनाय नङा खारन बिपिएफ इउपिपिएल एखेखा दा बेखाय बयबो एबाराव कंग्रेसनो भट होगोन जानो हागौ बिथांमोना रायजोनि गेजेरावहाय दादा मादा ओंखाराखै नाथाय गोसो सिङाव बिथांमोननि थिराङा बेनो जे जों एबाराव कंग्रेसनो भट होगोन साइलेन्ट भटआनो जोंना बांसिन बे हिसाबै जों आसा खालामदों एबारावहाय बे मोनथाम दोलोनि मादाव बिपिएफ इउपिपिएल आरो कंग्रेसनि मादाव जोंनो साबसिन दङ ना खोथाया बेनो आङो एनडिएफबिनि जोबजानाय যে শান্তি চুক্তি লাবাই বিथांमोनहा এনডিএফবি তেখেতসকলে যে শান্তি চুক্তি কৰিছে শান্তি চুক্তি কৰাৰ পাছতো যদি এনডিএফবি ৰিলিজ হোৱা নাই ইয়াৰ বিষয়ে আমি মাত মাতিব আদিবাসীসকলে চাওকচোন তেখেতসকলে ডেভেলপমেণ্ট কাউন্সিল কৰিছিল কিন্তু ডেভেলপমেণ্টৰ নামৰ আজিলৈকে এক টকাও দিয়া নাই ৰাজবংশীসকলৰ ছেটেলাইট কাউন্সিল আছে তেখেততো এটা শান্তি চুক্তি তেখেতৰো একোই কৰা নাই বিজেপি বাৰে বাৰে প্ৰতিশ্ৰুতি দিছে মিছলীয়া কৰিছে दा बेफोरबायदि थगायदों गले गले बेफोरखौ आं खामानि मावगोन आरो जोंनि ओनसोलाव कलकारखाना नांगौ होननानै आङो दिल्लीयाव बारे बारे पार्लियामेन्टआव प्रेस खालामगोन जे जोंनि नर्थ इस्टआव जेबो इन्डास्ट्रि गैया दा बेखायनो जोंनि गथ'फ्रा खाहा खाहा थांनायाव आनिथानि थैनाङो आनिथानि बुथारजानाङो स्कुल कलेज हस्टेलाव थानो हाया दा बेफोरो जोंनि थाखाय खोब खैफोद गोनां दा बेखायनो जोङो गुबुन रायजोफोरबायदि समान समान जौगानो थाखाय जोंनो हाबा मावनायनि साख्रि बाख्रि मावनायनि बेबस्थाखौ नांगौ बे राहानि थाखाय आङो दिल्ली पार्लियामेन्टआव गले गले खुद्रिहैगोन खोनानो मोनदों जे माने बेबायदि मोनथिया जयन्तआ बेसेबां हिन्दी गोरों इंलिश गोरों रोङा बेफोरो आंनि थाखाय अबयसे बुंथावना साबजेक्ट नङा आरो बिदिखौ हामा बिथांमोना जुदि बेखौनो फोथायबायबा बिथाङा बर'निबाबो बुंहैथोंसै ट्रेन्सलेटरथ' दंखायो नालाय हिन्दी आरो इंलिशनि ट्रेन्सलेटर दङ नांगौ जायोबा ट्रेन्सलेटरखौ लागायगोन आं बिदि सानदों आरो जोङो बिपिएफ आरो इउपिपिएलनि तुलनायाव गुरलाब जोङो केम्पेइन खालामनो हायाखै 100 सैथो किन्तु जोंनि पकेट केम्पेइना ओरैबायदि बिउटिफुल आरो ओरैबायदि साइलेन्ट जादों जों जेराव थांदों एखे थोजासे वेलकामखौ जोङो मोनदों बावहायनो जोङो बिराद गोसो रंजाबोनाय फैदों आरो जेरावखि थाङा नों नेपालि जनगोष्ठीखौनो होन आदिबासिखौनो होन मुसलमान माइनरिटिखौनो होन बर'खौनो होन जेरावबो जोंखौ वेलकाम खालामदों आरो आं खोनादों इउपिपिएलखौथ' बबेबा जायगायाव हाबहोआखै दा बेफोरो खोब गाज्रिसिन जोंनियाव बेबायदि जायाखै जे कंग्रेसआ गोबावथारजों फैनाया हामथारदों दहायबो आं बाहाय फैनायनि सिगां खमावबो मोनथाम गिर्जा हाबबोदों बिथांमोना जोंखौ 2 घन्टा 3 घन्टा नेदों थेवब्लाबो नेथाबथानानै जोंखौ बरायदों दा रायजो राजानि बरायनाया कंग्रेसनि थाखाय एबार गोबां आं आसा खालामदों सबसे साबसिन भट लानानै जोङो एबारावहाय देरहासार जानो हागोन